आबौ बिफामोन दायो 10ता जाबाय आरोना ओमफ्राय आब'नि माने रुमनि फ्लरखौ प्लास्टार होनो थाखाय सिमेन्ट लायनो फैदों जोङो नै आबौआबो दंफाखायो ओरैजाय टमटमा फैदों आरोना बे स्कुटि सालायनो ओमफ्राय नै इयो लांजाय दिमपुरि मोनजागोनदां होननानैसो बुंदों ओमफ्राय नै टमटम ड्राइभाराबो फंबाय सासे गामिनि लामाया गाज्रि जाबायना जोंना नुनु बिमा नायलांबाय थादों बिफामोन माने इयो जोंनि गामि गोलैलाना इयो जों गामिनि लामाखौ दा देखायगोन बिस्थिबार जायोना इयो फिसा साथारना इयो माइ गायोना दलं गाहायाव जोंहाबो हाजिरा गायफैनांगोनहाय हाजिरा नागिरनो जासिगोनानो सोरनाव माइ गायनो फिसा सासे जों गामिनिया ओइ जों गामिनिया दोना हारसा गामिसो जाम्बि जों बेयावनो जाफैयो जों बेयावनो बाजार खालामफैयो जि मोजां जाना दं नालाय दंफांनि बिबारा जों दिमपुरि जाग्रा दखाना आं जाना थांसिगोन बेनिफ्राय सिमेन्ट लाना ओंखारफिनबाय आरोना बिफामोन नै सिमेन्टआ बिमाया सिमेन्ट लायनो थांनाया लामायावनो पार्सेल लोगो मोनबाय न' मोनैयावनो बेसेबा गोजान न' मोनैनो दंबावो बेलेग गामियावनो पार्सेलखौ मोनाखै आंनि नोंथाङा नोंनाव दंहैयो दा नायनोबा आनबक्सिं खालामगोन गोरलै माल बुस्थु जा मोजां खारो आनबक्सिं खालाम जोंखौ फैनो आखाइनो होथेबाय केमेरायाव मादैया खोरो थिं हम Babu bima मा खालामदों खामानि मावदों मा खालामनो अन्थाइखौलाय मा खालामनो नोंसोरलाय प्लास्टार होनो मा प्लास्टार नों लेखा फरायनांगौ ना हेलौ गाइस मामि मोना खामानि मावदों नुखायो नै दखानबो रोगाबाय नै ओमफ्राय नै खामानि मावदों अन्थाइ जावदों मादैया ओमफ्राय मामिया अन्थाइखौ बक्सआव दोननानै थांनो नागिरदों दोननानै नै मानसि फैबाय दखानाव आरो खामानि मावदों नै एफा सान्दुंथार नै लोगोफोर सान्दुंथार नै ओमफ्राय बिसोर सान्दुंआनो खामानि मावदों गोसोम जाजागोन बिसोर नै आरो बिसोर खामानि मावबाय थादों बेयाव बांग्रिंबो फैदों नै सान्दुंआ एफा बुरजा जाबाय ओमफ्राय बिसोर खामानि मावदों नै लांसिगोन मामिया नै आसिदों केमेरा हमथेखाबाय मा जाखिसि बिदिसो लानांगौ दा नै मादैया मेंनानै बिदि जाबाय नुगोनलायदों नै खामानि मावदों मादै प्लास्टार होनो नागिरदों नामा प्लास्टार होनो नागिरदों हले मा प्लास्टार होनो नागिरदों नों लेखा फरायनांगौ ना फरायनांगौथ' फन फैबाय मादै बाबु बिमाया नै न' प्लास्टार होनो अन्थाइ नायगासिनो
ฮัลโหล พี่ยักษ์แล้วมันล่านะพี่ดวงพี่จะล่านะพี่ดิ่งเลย Sır kıraydım.